आरो बेखौ बयबो मिथिखागौ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि भाइस चेन्सेलर प्रफेसर लाइस्राम लाटुसि बेनि एगेन्स्टआव दिनै बे हाबाफारिखौ लादों आरो दिनै मोनसे प्रस' इउनिभारसिटि लांगोनायाव गेट बन्द'यै बिथांमोननि स्ट्राइक लानो थाखाय जों दुलाराय बर' फरायसा आफादा थियारि जानानै दङ जे प्रफेसर लाइस्राम लाटुसि दिनैसिम बयबो मिथिबाय जे बिथाङा इउनिभारसिटिनि इन्टारेस्टआव इउनिभारसिटि डेभेलपमेन्टनि सायाव खामानि मावनो बिथाङा गोसो गैया इउनिभारसिटियाव नेसनेल सेमिनार खालामनांगौ स्पर्ट्सनि प्रग्राम लानांगौ केरियार काउन्सिल लानांगौ मुथते स्टुडेन्टफोरखौ मोटिभेसन लानांगौ बेनि सायाव इउनिभारसिटिनि इम्पर्टेन्स लाइस्राम लाटुसिनि नोजोराव इउनिभारसिटि फैसा बोरै धंस खालामनांगौ इउनिभारसिटि प्रपार्टिखौ बोरै मिसइउज खालामनांगौ बेनि सायाव प्रफेसर लाइस्राम लाटुसि आरो मोनसे खोथाया बेनो रोखा प्रफेसर लाइस्राम लाटुसिआ मणिपुरि जिहेतु गाव मानसि बिथाङा मणिपुरि मानसिफोरखौ बोरै लाबोनांगौ इउनिभारसिटियाव साख्रि होनांगौ बोरै पिएचडि होनांगौ बेनि सायाव खामानि मावबाय थादों जोंनि ओनसोलाव फरायनाय फरायसाफोरनि डेभेलपमेन्टनि खामानि मावनांगौ बिथांमोननि क्वालिटि रिजाल्ट बानायनांगौ क्वालिटि इडुकेसन बानायनांगौ क्वालिटि मार्कशीट मोननांगौ बिनि सायाव जेबो खामानि मावनो गोसो गैया आरो टटेलि नायनो थाङोबा प्रफेसर लाइस्राम लाटुसिआ इउनिभारसिटिखौ धंस खालामनो नागिरदों नाथाय जों बुंदों एबसुजों चेलेन्ज खालामनांगोन आरो एबसुआ गणतान्त्रिक भाबै सोमावसारनायनि 55 बोसोरनि मोनसे जारिमिन दं आरो बे जारिमिनखौ खालामनानै दाहो बेनि थाखाय जों गभर्नर हाउसनिफ्राय माखासे मानसिया जे दिनै बिश्वरन्जन सामाल बिथाङाबो गभर्नर हाउसनि बिथाङा बिनि सायाव लोब्बा दङ तेजपुर इउनिभारसिटि बिबि मिश्रा बिथांमोना बाहागोआव दङ होनना बुङो बिथांमोना बेखौ बोरै हायो निर्दोगि साजा नागिरबाय थादों नाथाय जों दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोना सोरखारि दं बेबायदि गाज्रि हाबाफारिफोरखौ होबथानांगौ बेबायदि फरायसाफोरनि लाइफ धंस खालामनाय हाबाफारिफोरखौ होबथानांगौ बिथांमोना बिराद गोरों व्यक्ति बिथांमोना गावनि गोरों रोंगौथिखौ लानानै बेबायदि पापनि खामानि मावनो नाङा आरो एबसुजों चेलेन्ज नोंथांमोना एबा बिनि एगेन्स्ट जों सोमावसारदों आरो गासिबो डाटाखौ जों सिएम भिजिलेन्सनि टिमनो होदों गभर्नमेन्टनो होदों दा बेनि थाखायनो जों दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गभर्नमेन्टनि गासैबो बिबानगिरि बिथांमोनखौ जों खावलायदों बिथांमोना इमिडियेट जोंनि बे सोमावसारनायखौ इम्पर्टेन्स होनानै फरायसाफोरनि लाइफ आरो सिकिउरिटिनि बाथ्राखौ लानानै इउनिभारसिटि डेभेलपमेन्टनि बाथ्राखौ लाना जाहाथे डेभेलपमेन्ट सेन्टारनि बाथ्राखौ लाना जाहाथे बिथांमोननि प्रफेसर लाइस्राम लाटुसिखौ जोङो गभर्नमेन्टआ खामानि मावनोबा जों मणिपुरि एसेमब्लिनि हाबाफारिखौ जों लानो थाखाय रेडि जानानै दङ जोङो इउनिभारसिटि इउनिभारसिटि गेट मोखांजों कन्टिनिउआस फरायसायाव गासैबो फरायसाफोरखौ लानानै इउनिभारसिटि गेट नांगौबा क्लासफोरखौ बन्द खालामनानै बा सोमावसारनायनि थाखाय जों रेडि जानानै फैजासिम अराय समसिम नेनानै थागोन मोसासो आं मोसा